आं गोजोननाय मोन्दों आरो इसोरखौ हामबाय होयो मानोना इसोरनि अननायजों आं दिनै बे सासे सिस्टारनि महरावहाय फैनो हाबाय बिनि थाखाय आं इसोरखौ हाजासे हामबाय होयो आरो आं सेक्रेड हार्ट कंग्रेगेसनाव सासे सिस्टार जानो हादों बिनि थाखाय आं इसोरखौ हाजासे हामबाय होयो इसोरनि मुङै फादार नाथानेलखौ हाजासे हामबाय होयो मानोना बियो फैनानै बेवहाय जोंनि न'खरावहाय मिसा बुलिखौ गाजा गोमजायै खालामबाय बिनि थाखाय आं फादारखौ हाजासे हामबाय होयो आरो आं इसोरनि मुङै हाजासे गोसो गोरबोजों आंनि साबायखर होयो जायफ्रा आंखौहाय बेखौ उथ्रिनो थाखाय हेफाजाब होदों आं बिसोरखौ हाजासे हामबाय होयो मानोना बिसोरनि हेफाजाबजोंसो आङो दिनैनि बे सिस्टार महरावहाय गसंनो हाबाय आरो दिनैनि बे सानखौहाय गाजा गोमजायै आं बाहागो लानो हाबाय बिनि थाखाय आं हाजासे हामबाय होयो आं बिसोरनि खस्थ' खालामनायखौ नुदों आरो खोनादों आरो बेफोर खस्थ' खालामनायनि थाखाय आं बिसोरखौबो इसोरनि मुङै हामबाय होयो आरो इसोरनि बोरा बिसोरजों लोगोसे थाथों अब्ला दिनै जोङो बाटासिपुर पारिसनि सिङाव थानाय 1 नं फख्रिपारा गोथार जसेफ काथलिक मण्डलियाव दिनै जोङो सासे धोरोम बिब' सिस्टार रिना नार्जारिखौ जोङो मोनफुंनो हाबाय बेखौ लानानै जोंनि बाटासिपुर लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आङो गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आरो लोगोसे आसा खालामबावदों बेबायदिनो धोरोमनि हाबा मावनायाव जोंनि गासैनो मोनफ्रोमबो पारिसनि आरो मोनफ्रोमबो मण्डलिनि गासैनो लाइमोन सेंग्रा सिख्ला युथ बिथांमोना धोरोमनि हाबा मावनो ओंखारबोयो आरो धोरोमनि हाबाखौ मोजाङै मावलाङो आरो बेबायदिनो सासे जाफुंसार धोरोम बिब' एबा दौरि जानो हागोन होननानै आं आसा खालामो बेथ' जोंनि पारिसनिफ्राय जोंहा जोंनि बाटासिपुर पारिसआव 3 सिस्टार जोङो मोननो हाबाय आरो लोगोसे सासे दौरिखौ जोङो मोननो हाबाय जोङो दिनै बे समाव जोङो सिस्टार रिना नार्जारि बिथांखौ धोरोम बिब' हिसाबै जोङो मोननानै जोङो गोजोननाय मोन्दों आरो आङो बेखौनो बुंगोन जाय सिस्टारा दिनै बे फख्रिपारा गोथार जसेफ मण्डलियाव धोरोम बिब' हिसाबै जाफुंसार जानो हाबाय बेनो जोंनि मोनसे एग्जाम्पोल आरो बेखौ लानानैनो जोंनि बाटासिपुर काथलिक बर' युथनि गाहाय नेहाथारि जानानै आङो बेखौनो बुंनो सानोदि जोंनि फैबाय थानाय लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा धोरोमनि हाबाखौ मावलांनो नांगौ आरो बेबायदिनो धोरोमनि हाबाखौ मावलांनायजों लोगोसे बेबायदिनो धोरोम बिब' आरो दौरिफोर जानो नाजानो नांगौ जेब्लायबो जोङो नाजानायजों लोगोसे लिरनाय फरायनायाव जोङो गोसो होनो नांगौ आरो लोगोसे जोङो हारिमुखौबो लाफानो नांगौ बियो जोंनि दायथ' होननानै आङो बुंगोन बिनि बेलायाव आङो बेखौनो बुंनो सानो दि जोंनि बर'फोरनिफ्राय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दौरिफोर आरो धोरोम बिब'फोर जानो सानो खिन्थु खोथाया जाहैबाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना माखासे सैसोनाय गावखौ इसोरनाव दान होनाय बैफोरबादिखौ बिथांमोना सैसोनो हाया जेरै जोङो सिस्टार रिना नार्जारिखौ नुनानै जोङो मिथिनो मोनो दि बिथांजोआ गावनि न' बां गारनानै गावनि बिमा बिफा गासैखौबो नागारनानै थाखा फैसा धोन दौलत गासैखौबो बिथाङा उनाव दोननानै धोरोमनि हाबा मावनो ओंखारबोबाय आरो गावखौ बिथांजोआ गावखौ सासे जाफुंसार सुबुं खालामनो हाबाय दा बेबायदिनो जों साफ्रोमबो सैसोनो नांगोन आरो जोङो खस्थ' खालामनो नांगोन आरो जोङो सोलोंथाइखौ लानो नांगोन जोङो गोब्राब नाजानायजोंसो गोग्गो सोलोंथाइ आरो गोब्राब नाजानायजोंसो जोङो सासे जाफुंसार सुबुं जानो हागोन आरो धोरोमावबो जोङो आवगायलांनो हागोन आरो जोङो धोरोम बिब'आनो जा दौरियानो जा जोङो गोब्राब नाजानायजोंसो जोङो जाफुंसारनो हागोन हामबाय होदों जोंनि बोलोग्रा सेन्टार गोथां आफा इसोरखौ आं गिबियावनो हामबाय आरो हामबाय होदों लोगोसे नोंथांमोननि चेनेल काथलिक निउस आरो लोगोसे आर'नाइ रादाब आरो लोगोसे बिडि निउस आरो लोगोसे समनि रादाब आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि बे समायाव जे जोंनि बे 1 नं फख्रिपारा सेन्ट जसेफ काथलिक गिर्जानि जाय सोद्रोमा जाय जोंहा धोरोम बिब' मोननो हादों जायनि जाहोनाव जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा 1997आव जेरोखोम बे जायगायाव गोबां अरनमोन हाग्रामामोन बे हाग्रामानि गेजेरावबो दिनै बे जायगानिफ्राय सासे दिनैनि बे 2025 2 मार्च आरो 12 फेब्रुवारि दानाव दिनै उथ्रिसारनो हादों धोरोम बिब'नि जोंखौ दैदेनलांनो थाखाय आरो इसोरनि खामानि मावनो थाखाय आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि बे अल बर' काथलिक एस'सिएशननि
जानानै आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि बाटासिपुरनि आन्दाराव जे फैबाय थानाय समाव एप्रिल दानाव बावैसो जोङो मिथिनो मोन्दों आरो मिथिगासिनो दंखायोमोन बे हांख्राइपुरनिफ्राय जोङो आरो धोरोम बिब' सासे मोननो हाबावगोन लोगोसे जोंनि बाटासिपुर पारिसनि सिङाव दिनैसिम 3 जोंहा धोरोम बिब'खौ जों मोननो हाबाय। दा जिखिनि इयाव होयो सिस्टार जादों बबे कंग्रेगेसनाव गोलैयो? बेयो नैबे जोंनि गोथार मैखुन हान्जायाव आरो आवगायनिया CMCमोन बियो सेक्रेटारि हार्टमोन दानियाथ' गोथार मैखुन हान्जा। आं सानो दिनै जोङो 1997निफ्राय जोङो नायोमोनब्ला बावैसो जोङो बिनि सुंद' जारिमिनखौ जों फरायनो मोननायाव 1997आव बिहाय जे मोनसे आराधना हान्जा दंमोन इसोरखौ हामबायहोग्रा आरो इसोरनि थान्दैफोरखौ बुथुमनानै बिथांमोना ज' खालामग्रा जाय मानगोनां दासिमबो जोंनि सिङाव रेसिडेन्ट दङ जे मानगोनां पिटर बसुमतारी लोगोसे अमल बसुमतारी बिथांमोना गोबां दुखु खस्थ'जों गावनि ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमखौबो जमायै बिथांमोना मोनसे प्लेटफर्माव गसंथिनो हानाय खालामदों आरो बिथांमोना गोबां दुखु खस्थ'जों दिनैसिम बिथांमोना इसोरखौ सिबिगासिनो दङ आरो बिथांमोननि नाजानायानो दिनैसिम जोंनि बाटासिपुर हालाम हग्राजुलि हालाम बाटासिपुर आरो बेलस्रि मोनथाम दख'रानिफ्राय जोङो गंफा जों पारिसबो मोननो हादों बिथांमोननि नाजानायावनो आं बेखौ आं बिथांमोनखौ इसोरनि मुङै हामबाय आरो हामबाय होदों। जोंनि दिनै जोङो 1996आव जिबायदि अरनबारिमोन दा जोङो फैयै 2025आव जोङो जिबायदि नुनो मोनबाय दे जोंबो मोनसे फुराना गामि माने गोदोनिफ्राय जोङो बे जायगायाव रेसिडेन्ट जोङो रायजो खुंना थानाय बेबायदि जों अनुभब मोनो बे गासैबो जाबाय इसोरनि अननाय आरो लोगोसे जोंनि गासैबो ख्रिस्ट' सिबियारिनि नाजानाय आरो बेहाय अकल जोंनि ख्रिस्ट' सिबियारिल' नङा बेहाय जोङो बर' माहारि मोनफ्रोमबो गौथुम धोरोमनिफ्राय बाथौ धोरोमानो होन ब्रह्म धोरोमानो होन एबा गोबां गुबुन धोरोमनिफ्राय जाय इसोरखौ खुलुमनाय गिख' सुबुं साफ्रोमबो खौसेथि गोजोन थासारिखौ लानानै जोङो दिनै जोंनि हाबाफारियाव दावबायलांनो लाइमोन जोहोलाव आरो जोहोलावजोफोरखौबो बेबायदिनो जोंनि बोसोनगिरिफोरनि बाथ्राफोरखौ लानानै जों आवगायलांनायाव जों गोबां दावखोलांनायखौ जों नुनो मोनदों।